पर्बतजरानि काजिगावआव दिनै बिपिएफ दोलोनि बिसायख'थिनि सामलाय आफादनि मावख'खौ बेखेवनाय जायो। लोकसभा बिसायख'थिया गेजेराव माखासे सानल'सै थिग बिदिनो दिनै लोकसभा बिसायख'थियाव रायजो राजाफोरनि सिगाङाव थांनानै मैखोमै खामानि मावलांनो थाखाय सामलाय आफादनि मावखुलिनि गोनांथिखौ नोजोर बोनानै क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव बाजारनि साखाथियाव दिनै बिपिएफ दोलोनि बिसायख'थि सामलाय आफादनि मावखुलिखौ 1 नं पर्बतजरा बियाबनि एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ बेखेवनानै होयो। फैगौ समाव 1 नं क'क्राझार एसटि बियाबाव बिपिएफ दोलोआ गोबां भट लानानै देरहासार जागोना रोखा जाबाय। गासैबो रायजो राजाफोरानो बिपिएफ दोलोनो भट होनो साखाफारा जानानै दं होननानै एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ गोख्रों बिबुंथि लाखिदों। स्टेरिं अफिस दिनै बेखेवनाय जाहैबाय पर्बतजरा ब्लक स्टेरिं कमिटि मुख्य कार्यालय। बयनिबो हेफाजाब दङ, बयनिबो अननाय दङ। गोजोनैनो मोजाङै दिनै बेखेवलांनो हाबाय। पर्बतजरायाव जों जेब्लायबो 1 नाम्बाराव दङ। पर्बतजरायाव जोङो 1 नाम्बार हायेस्ट भटआव जोङो जोंनि बिजाथि खाम्फा बरगयारी नांगोल सबिनि बिजाथि खाम्फा बरगयारीखौ जोङो 100% भट होनानै जों मोजां नाम्बाराव जों बिथांखौ देरहाहोनायनि थाखाय जोंनि पर्बतजरानिफ्राय 100% जोंनि हाबाफारिखौ जों मावलांगोन। बिटिसिआव शान्ति उन्नति आरो जोंनि रैखाथिनि थाखाय हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव दैदेननायाव जि केन्डिडेट खाम्फा बरगयारी नांगोल सबियाव जों बिजाथि होदों बेखौ जयैनो लैहोर गोसो खुसियै शान्ति उन्नति आरो रैखाथिनि थाखाय भट जाथे होयो बेनि थाखाय आङो गोजोनै खावलायबाय।